बर'कछ अट'नमास काउन्सिला जाहैबाय अट'नमास मोनसे काउन्सिल मोनसे स्वशासन बेनि जितु जेनेरेल काउन्सिल बावसो सिद्धांत लागोन हेडक्वार्टारखौ बहा खालामनाय जागोन जों खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनो जिहेतु गं 22 जिल्लायाव दं गं 22 जिल्लानि जेसेबांनाखि बुद्धिजीबी मानसि दं गोरों गोरा मानसि दङ रायजो राजाफोर दङ साफ्रोमनोबो मतामत लानानै हेडक्वार्टारखौ बहा लागोन बेखौ जों थिक खालामगोन खौसेथि बर' सुबुं आफादा सिन्था सरसा खालामनानै आरो जिहेतु काउन्सिला मोनसे जेनेरेल काउन्सिल थायो जेनेरेल काउन्सिलाव सिद्धांत लानानैसो बे काउन्सिलनि हेडक्वार्टारखौ बहा फज'नानै दोनगोन बेखौ सिद्धांत लानो हायो दिल्लीया मालाबाबो आसामनि राजधानीखौ धेमाजियाव जा बा तेजपुराव जा होनना बुंनो हाया बेखौ आसाम एसेम्ब्लियासो सिद्धांत लानानै बबाव फाथिगोन बेखौ सिद्धांत लानानै दिसपुराव फाथिनाय जादों थिग बिदिनो आसाम सरकाराबो बे अट'नमास काउन्सिलनि जिब्लाक हेडक्वार्टार बे हेडक्वार्टारफोरखौ उमुक जायगायाव जानांगौ होननानै बिथांमोना नटिफाइ खालामनो हानाय मोन्थाय गैया होननानै जों बुङो गतिके बे अट'नमास काउन्सिलखौ जेब्लानाखि जोंना इलेक्सन जागोन इलेक्शननि उनाव फुल फ्लेजेड काउन्सिल जायोबा जेनेरेल काउन्सिलाव सिद्धांत लानानै बे काउन्सिलनि हेडक्वार्टारा गुवाहाटीयाव जायोना सानजारि नोगोराव जायो ना गलाघाटआव जायो ना गवालपारायाव जायो बेखौ सिद्धांत लागोन जेनेरेल काउन्सिल थानांगौ होननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जागायजेननायनिफ्रायनो जोङो दानि सोलिबाय थानाय बिजेपि दोलोखौ जों सापर्ट होबोबाय थादों आरो जिहेतु जोंनो बिटिआरनि बायजोआव गं 22 जिल्लायाव 29टा समष्टियाव बर'फ्रा डिसाइडिं फेक्टर जेरै धेमाजि जिल्लायाव जों डिसाइडिं फेक्टर गलाघाटआव जों डिसाइडिं फेक्टर लखिमपुराव डिसाइडिं फेक्टर सनितपुरनि गहपुराव जों डिसाइडिं फेक्टर ढेकियाजुलि समष्टि राङापारा समष्टि बायदि बायदि समष्टियाव जों डिसाइडिं फेक्टर दुधनै बादियाव जों डिसाइडिं फेक्टर कार्बि आंलंनि डिफु समष्टि बादियाव जों डिसाइडिं फेक्टर जिहेतु जों डिसाइडिं फेक्टर खिन्थु जों निजाबोबायाखै देरहानो हाया बेनिखायनो जोङो सरकारखौ मदद होबोनाय हिसाबै बिजेपि दोलोनाव जों दाबि होबोबाय थादों जे बाहेराव जोंनो राज्य सभानि एमपिखौ जोंनो होनांगौ होननानै जों बिबोबाय थादों जोंनो थांनाय बाराव होदिया उननि बाराव होनांगौ होनना जों बिनाय थागोन आरो जुदि खायदा कौशला गोरोबलायोबा दोलोनिफ्राय जोंनो बिजेपि टिकेट होनानै जोंनि मानसिखौ एमएलए एमपि देरहाहोनो थाखाय जोङो बिजेपि दोलोखौ नारसिननाया जोंनिफ्राय थागोन बेयो जोंनोबो नांगौ जोंनि रांखान्थि भाबै जोंनिखौ नायनो बिथांमोना साननानै नाय बिटिसिआ जाहैबाय मोनसे 6 सिडुल एरेन्जमेन्ट मोनसे स्ट्रं मोनसे एरेन्जमेन्ट सेमि स्टेट होनना बुंनो हायो बेयाव सिट थाबाय गोबां इएमफोर थाबाय नङा होमबा बेजों लोगोसे एमपि थाबाय गोबां एमएलएफोर थाबाय केबिनेट मिनिस्टार थाबाय बिनि बर' रायजो राजाफोरखौ नायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायनो गोबां पावारफुल मानसिफोर थाबाय जोंनि बिटिसिनि बायजोआव प्राय 10 लाखनिबो बांसिन मानसिखौ नायनो थाखाय जोंनि सासेबो एमएलए गैया बेनिखायनो जोङो राज्य सभानि एमपिखौ बिदोंमोन आरो थांनाय एमएलए इलेक्शननि सिगां जोङो मोनसे सुक्ति जादोंमोन बिजेपि दोलोजों जे पावाराव फैब्ला बिथांमोना जोंनो 3 स्टेट लेभेलनि चेयारमेन होना बुंदोंमोन खिन्थु दिनैसिम होआखै बे डिमान्डखौ जों लाबाय थादों दिनैसिम आरो जोंनो होनांगौ होननानै जों खावलायदों जों जाहाथे जोंनि बेयाव गोग्लैसोनानै थानाय रांखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय सोलोंथाइ भाबै गोग्लैसोना थानाय बेयाव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंखौ नायनो थाखाय जों बेखौ बिबोबाय थादों